गिबियावनो जोंनि मैया 25 तारिख नभेम्बराव जि जाथाय जानानै थांबाय बे जाथाया जाहैबाय जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि मुं लानानै बिगेस्ट इभेन्ट अफ द इयार होननाय मोनसे डीजे प्रग्राम जागोन होननानै फोसावनाय जादोंमोन। नाथाय बे प्रग्रामखौहाय जोंनि कमिटिनिफ्राय जेबो प्लान आरो डिसिसन लानाय जाथ'वाखैमोन। बेखौ दस्रा मानसिफ्रासो लादों। बिनि गेजेरजोंनो बेफोरो फेसबुक आरो इउटिउबफोरनिफ्राय भाइराल जानो हमनाय जादोंमोन। नाथाय जों बे जाथायखौ दुखु फोरमायो जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पट कमिटिनि जानानैहाय। आरो जाय बिथांमोना बानायदों जाहाथे बिसोरो नेक्स्ट टाइम बानायफिना आरो बे बानायनाय बिथांमोनखौ जों गोख्रोङै एक्सन लानाय जागोन। आरो जाहाथे जाय बिथांमोना आरोबाव बेफोरबायदि खालामनाय प्लान लादों जाहाथे बिथांमोना बिदि सानालासे बेबायदि एक्सनखौ आरो फिर दाखालामथों होननानै जों खावलायहरनाय थाबाय। जोंना मैया मोनाबिलि पिकनिक स्पटआव डीजे प्रग्राम जागोन होननानैहाय भाइराल जानानै थांदोंमोन। नाथाय बे प्रग्रामखौ जों लागोन, निस्सय जों बे प्रग्रामखौ लागोन। खिन्थु जोङो लायैनि सिगां जोंना मिडिया दङ आरो जोंनि अन मोनाबिलि पिकनिक स्पट अफिसियेल वेबसाइट एबा अफिसियेल पेज फेसबुकफोराव आरो ससियेल मिडियाफोराव मोनगोन। बेफोराव जों फोसावगोन आरो नोंथांमोना बेफोरबायदियाव नुब्ला नोंथांमोना फोथायनो हागोन आरो बे प्रग्रामखौहाय जों जाफुंहोगोन। जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि सोमोन्दै बेखौनो आं बुंनो थाखाय आङो सानदों। मानो होनना बुङोब्ला जोङो मैयानि 25 तारिख मैया जिनाखि जानानै थांबाय डिजे प्रग्राम दं होननानैहाय माने गोबां मानसिफ्रानो फैदोंमोन। जोंबो बिराद गोजान गोजाननि मानसिफोर फैदों। उदालगुरि, बाक्सा, बङाइगाव, क'क्राझार बिथांमोना गोबां खस्थ' मोनदों मैयानि गेजेरावहाय। बेनिखायनो आङो दिनै बे मिडियानि गेजेरजोंहाय आं बेखौनो मिथिनो सानदों जे जोंना मोनसे बेवहाय अफिसियेल हिसाबै जोंनि कमिटि दङ। बिनि अनगायैहाय बे दस्रा मानसिफ्रा बेबायदिनो फेसबुक वाट्सएपफ्राव माने बेफोरखौ भाइरेल खालामना होयोब्ला जाहाथे नोंथांमोना बेफोरखौ दाफोथाय। जों मिथिहोखागोन। जोङो मिडियानि जुगिदियैनो जों मिथिहोखागोन। जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय माबा मोनसे प्रग्राम जानांगौब्ला जों बेखौ मिथिहोगोन। बेखौ आङो मिथिहोनाय थाबाय। बेखौहाय जोङो थालास खालामगासिनो दङ आरो बेखौ जों एक्सन लाया नङा, जों लागोन। मानो होनना बुङोब्ला गोबां जोंनि मान सनमानबो नस्थ' खालामनाय जादों बिथांमोना। नाथाय बिसोरखौ जोङो नागिरगासिनो दङ। बिथांमोनखौ जों गारनाय जानाय नङा। आरो बिनि गेजेरजों आं खावलायबावो सोरबाफोर जुदि बेबायदि आरोबाव जोंनि पिकनिक स्पटनि नाम लानानै सोरबाफोर बेबायदिनो भाइराल खालामनो गोसो जानायफोर दङब्ला आं बेखौ मिथिहोनाय थाबाय। नोंथांमोना जेन' बेबायदि माब्लाबाबो दाखालाम। बे भुटान बर्डारनि सोमोन्दैहाय मैया SSBनि कामान्डेन्टफोर फैदों आरो गोबां बेबायदि अफिसारफोर फैदोंमोन। दिनै बिथांमोना गावसोरनो फैनानै जोंजों रायलायलांदों मैयानि गेजेरावहाय। बेनिफ्राय जोङो दोननाया जों 1 किल'मिटार डिसटेन्सखौ जों दोननाय जाखादों। अब्लाबो सोरबा माने बेबायदिनो भुटानजोंहाय सोरबा जोंनि एगेन्स्टआ माने गोबां बेबायदि जोंखौ माने खालामनो साननायावहाय माने बेबायदि समस्या सफैदों। बे जेबो नङा। बे गासैबो जों मिलायजोबनाय जाबाय। बेनिफ्राय जोङो गारबोगोन। बे 1 किल'मिटारनि जों बारा गारबोगोन साहा। बेनिफ्राय जों गंसे जेनाखि जों दालां बानायदों बे दालांखौबो जों बोखारनानै जों खोलाहा जों बहायनाय जासिगोन। खोलाहा जेसेबांखि हाया जों खोलाहानो जों फोसाबनानै होनाय जागोन। बेवहाय जोंनि मेम्बारफोर दङ आरो जों लोगोसे प्लास जोङो भलान्टियारफोर दोनो। जोङो 24 आवार्स बेबायदि जों 24 घन्टानि थाखाय जोङो भलान्टियार दोनो। दिनै बिथांमोनखौ बाथोखानाय नङा, बिथांमोनखौ होबथाखागोन। आरो जोङो बै बर्डारनि थाखायहाय जोङो बेनारखौ जोङो रेडि जों खालामनानै दोनखाबाय। बेखौ जोङो होनाय जासिगोन बेनारखौ। जाहाथे पिकनिक जानो फैनाय साफ्रोमबो नोंथांमोना बे बेनारखौ नायनानैहाय जाहाथे थाखायहाय जोङो बेनारखौ जोङो रेडि जों खालामनानै दोनखाबाय। बेखौ जोङो होनाय जासिगोन बेनारखौ। जाहाथे पिकनिक जानो फैनाय साफ्रोमबो नोंथांमोना बे बेनारखौ नायनानैहाय जाहाथे बुजियो। मानो होनना बुङोब्ला जोङो 4:30सिमल' जों
सोखायो बेनिफ्राय फासथायावनो जों आउट खालामजोबो बेवहाय सोरबा एसे एनै माने एसे लेट जालाङो बिथांमोनखौ जोङो मोजां डिउटि होनानैहाय 6थासिमावनो जों बिथांमोनखौ जोङो माने जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय जोङो गासैखौबो जों थनहरजोबनाय जायो।